Hello लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय आरोना आंनि बे रुबुका ब्लग्स इउटिउब चेनेलनि जानानै बयखौबो हेपि हलि जासिहरनाय जाबाय आरोना लोगोफोर आङो गोबां सम भिडिअ बानायनो हायाखैमोन माने भिडिअ लाबोनो हायाखैमोन बेनो जाहैबाय जोंहा माने आंनि बिमाया माने बिराद माने लोमजाबाय थादों आरोना ओमफ्राय आङो न'निफ्राय आइखौ लानानै फैनायमोन आइखौ लानानै फैनानै आं माने ट्रिटमेन्ट खालामबाय थादों आरोना जोंनि खाथियावनो डक्टर दिन्थिनानै ओमफ्राय बिनि थाखायनो आङो भिडिअ आगारनाय जायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो हलिबो ओमफ्राय आरो आइयाबो एसे मोजां जानायखाय आङो नै दिनै भिडिअ खालामबाय आरोना दिनै मा खालामो ओमफ्राय एसे माने फिसाफोरखौ लानानै हलिखौबो एसे माने गेलेनो नागिरदों ओमफ्राय बेखौबो एसे भिडिअ खालामसै ओमफ्राय दिनै मा जायो मा लोङो बेफोरखौबो दिन्थिनोसै ओमफ्राय जोंहा माने आब'बो फैदों आरोना नोंथांमोननो दिन्थिबाय आङो जोंहा आब'बो फैदों बेखौबो माने एसे भिडिअ लानानै दिन्थिगोन ओमफ्राय दायो हलि गेलेनायखौ एसे दिन्थिनोसै आरोना नै लोगोफोर जों लामायाव फैबाय आरोना दायो जोङो हलि गेलेनोसै आरोना दसे ओरैनो आरोना बयबो गेलेयो नालाय आंबो गेलेनोसै ओमफ्राय आङो नै दासो खर' लोबनायमोन आरो ओमफ्राय दायो लोबफिननांगोन एसे नै लोगोफोर जोंनि हलि गेलेनाया स्टार्ट जाबाय आं सारखौ पुरा हलि फोननानै होबाय आरो आंखौबो फोननानै होबाय ओमफ्राय बेबायदिनो गथ'फोरजोंनो फिसाफोरजोंनो माने इन्जय खालामबाय आरोना एसे इन्जय खालामनांगौ न' फिसाफोरजोंनो समाय लायै ओमफ्राय बिदिनो जोंहाबो दिनै हलि नालाय हलिनि पुरा माने इन्जय खालामबाय आरो ओमफ्राय फाकुवा खेलेनायखौ नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय नायलांफाबाय थादो नै मैनायाना आंखौ पुरा लगायनानै होजोब्बाय ओमफ्राय माइना फिसाखौबो नै जोङो एसे लगायना होदों आरो बियो माने मेगनाव नांजानो बिराद गियो माइना उन्दैया ओमफ्राय बिफायाना जोंखौ माने गेलेलाय ओमफ्राय आखाइ ओरै सुलांनो थाखाय दैबो माने पाइप फिटिं खालामना होनायमोन आरोना दिनै ओमफ्राय दिनैनि दिना बेबायदिनो एसे माने हलिनि गेलेनायखौनो माने टाइम थांबाय आरोना हनै बिफाबो बिब'बो जि फोनदो ओमफ्राय पुरा माने गस्लाफोरा लेथ्रा जाखाबाय आरोना बियो ओमफ्राय उनावहा सुबा खारगोन खारा खुनु गेरान्टि गैया लोगोफोर ओमफ्राय थेवबो हलि नालाय दिनै माने आङो माबा खालामासै आरो पुरा माने लेथ्राखौनो खालामखाथोसै होननानै आगारनानै होबाय ओमफ्राय बिफायाबो गेलेथोनानै गेलेनो होदों ओमफ्राय बिदिनो माने गेलेगासिनो आरोना बाहेराव थांनानै गेलेनोबो माने इसिबां मानसिफोर गैया नालाय जोंनि बेखिनियावहा ओमफ्राय बिदिनो फिसा सानैजोंनो बिफायाबो गेलेगासिनो आरो हेलो लोगोफोर नै जोंहा हलि गेलेनाया जाबाय आरो न' हलिनि माने एसे माने गेलेबाय आरो बोसोरै गेलेयो नालाय ओमफ्राय मांख्रां जाजोब्बायनो मांख्रां जाजोब्बाय ओमफ्राय दायो दुगैनोसै नै सब लेथ्रा जाजोब्बाय दुगैफिनलायनोसै आरो नै बेखौ लामायावहाय हेमन्त आरो रैसुमैया लिरनायमोन आरोना हेपि हलि लिरनायमोन हलिजों ओमफ्राय बेखौबो एसे भिडिअ खालामनानै दिन्थिबाय ओमफ्राय नै दायो बिमायं लाहानाव थांनोसैनो बिमायंखौ हलि फोननो थांनो नागिरदों हनै हलिबो लाखाबाय आरोना ओमफ्राय आंनि स्कुटि पेबावहाय एखे साब्रै गाखोनानै थांदों आरोना हनै बेखौबो बेनिखायनो एसे भिडिअ खालामनानै होबाय ओमफ्राय दायो आङो दुगैनानै लाहैनोसै आरोना आं गेलेखांबाय दायो बिथाइ हाननो नागिरदों लोगोफोर बिथाइ हाननायखौ नायदै आं मा बिथाइ हाननो नागिरदों
मोनजादों मोनजायाखैना नोंथांमोना सिकु होनना बुङो न' बेखौ सिकु होननानैसो बुङो जोंनियावहा जाहोनाव बेयो दोङो आरोना बिराद गोदै आरो मोनाखै बेबो थाइसे मोनाखैलै लोगोफोर नै र' ओमफ्राय आरो इखौ थाइसेखौ नायनो नैबे मोनथारसिगोन हानना हरनोसै आं बेखौ बाबुआवनो जाथो बेयो मोनथारसिगोन बिदि आरो जि गोदैखा आरो जानो लागि ओमफ्राय आं हलिबो गेलेखांबाय ओमफ्राय दायो नैबेखौ आब'नो हरगोन आरो आं नैबेखिनिखौ नैबे रसमा बे दालि आरो बे फार्म आरो बिन ओमफ्राय आरो बे पापर आरो आलु जुल आरोना ओमफ्राय दायो नै आलासिया खाम जासिगोन ओमफ्राय आइयाबो बिराद गोबावनिफ्राय फैना दंमोन नै दे जादो ओइ दे आबैखौ मुखौ खामहोदो आं भिडिअ खालामबाय थादो जा लोगोफोर ओमफ्राय दायो एसे मेंबाय नालाय ओमफ्राय दिनै आरो मंगलबार आरोना जेबो ना बेदर मोनजाया बेनिखाय आं मिरामिस दिनैनिया जोंनिया माने लान्चआ मिरामिस आरो दिनै मंगलबारखाय जोंहा जाया ओमफ्राय आङो दायो जालांबाय थानोसै न' लोगोफोर बिदिब्ला ओमफ्राय जों जालांबाय थानोसै हलि माने गेलेनानैबो एसे टाइम थांबाय नालाय जानायाबो एसे देरि जाबाय ओमफ्राय बिनिखायनो ओंखाम उखैनानै जि जल्दि जादों आरोना आङो ओमफ्राय आइयाबो एसे दासो ओंखाम जानो हानाय जादों नङाबा ओंखामफोरखौनो उखैथारामोननो आरोना ओमफ्राय जानोनो हायामोन ओमफ्राय दायो एसे जानो हानाय जादों ओमफ्राय आइखौनो माने बे आबौआबो नायनो फैनायमोन आरोना ओमफ्राय दायो आंनि बे भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर आङो जि एसे हायो सिम्पोलबाबो माने भिडिअखौ आं बानायनाय जाबाय आरोना दिनै ओमफ्राय आङो माने आइ थाफैनायखाय माने आङो टाइम मोनाखैमोन आइखौबो एसे जोथोन लानांगौ जानायमोन नालाय टाइमखौनो मोनथाराखैमोन नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो ना दिनै 10 दिनसोआनो जाबाय आरोना भिडिअ होयिया ओमफ्राय लोगोफोर आं आसा खालामो आंनि बे दिनैनि भिडिअखौबो नोंथांमोना नायनानै एसेबाबो मोजां मोनबाय होननानै आरो आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय